हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बराय बावहरनाय थाबाय आङो दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोखिना लोगोफोर अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय जोङो न' खाथियावनो बैयाव दं आरोखिना बैग्रि बिफाङा फिथाइफोरा मोनजोबबाय दायो जोङो बेखौनो लायनो थांगासिनो दाखार सना दाखार आयौ आंनि सोनाया रोंबायहाय थुदो दे जाबाय फट' खेबनो र' मा होनदों दे खेबसे खिथाबावदो आंनि नोंथांमोनाव सफारि लायनो लायदिदों नायलांबाय थादों नोंथांमोनाव भिडिअ खालामदो आंनि सोनाया मा होनो बेग्रि लायसै ने जिसिका ओइ दाखार गोग्लैयो गारि फैयो थ' आयौ आरो गोलैगोन थ' नों बे मनायाव मा लागोन थाइ लागोन हनै खनजोब्बायसो बुरिया खनजोब्बाय मालाय बिग्रिखौ हनै लांनाय बिबै फिसौ लांनो फैदोंहाय बिस्राबो गैला नै आबै सबाया लिंहैथ' आबै सबाया दंना गैया फैद' नालाय बिबै फिसौ दासिमबो थाबायख'नो हाया गारि फैबाय बिदि खनायाव थाहाय खोमा नांगौ जाहैबाय फैदो सिङाव सोनानै बिदिनो हान्थ' मनाया हैदो नानि आं अबेबा गोमोन मोनदोंमोन गैला हनै लामायाव थाइसेयाव नै बैयो गोमोनथार आं बुस्रिनि नों खन नुदोंहाय नोंखौ दाहा हाग्रायावसो बुस्रि हरबाय आयौ नै लोगोफोर फैदो सना लाबोदो मोना लाबो मनाया फाटे आं सोनसै खोख्लैबावबायसोलै मोसौ खाथियाव खाफैखाबाय नोङो नै आबैया मोनदों नैहाय जि मोजां बेखौनो माबा संख्रिजों जायोसै आं लोगोफोर सावथालफ्रासो बुसिना खनजोब्बाय दां बिबै फिसौ खनगासिनोमोन दा जा बे नानिया जि जायो गोखै ना गोदै र' आंखौबो ने दंबावोमोनदां सिङाव मानो लाजिखो मनाया लाबोदो मनाया फुवाद' दे मनाया बेसेबा मोनबाय बानो दाजा गगा मोनो बाबा फैदाखासै सुफाबा जाजाया गोदै नङा गोखैसोनो रानि आयु सुनानै जाग्रासिनो मा संख्रिजों बानलुजों जाग्रासो बेनो नै रानि गस्लाया नुजाबा हनै मामि सिङाव सोनानै होलाय बे गस्लाया बामनो हाया आबैया आथिं सानाया गस्लाया बबाव थांखो बोरै नायबावबायसै आंखौ दे दा थरल' गहो बियो मनाया हरनानै ला बिदि सोलायो आखाइ साया दे थाबायदो साइकेलजों फैनो होननानै बुंबाय थादोंमोन आं थाबायनो हाया साइकेल ला होननानै बुंबाय थादोंमोन बिबै थांबा बिबैखौ गोदोराव थाब हमनो थाखाय नालाय Mami juntanya
बैग्रिया मोनबाय जिसिका बैग्रिया मोनबाय बेसे बुरजा मोनखो बुरजा मोनबाय ना हरदे ओरैनो हरदो नै बेजोंबो दङ आरोखि ना बैग्रि गोथावखौनो मोनबोआसै दायो खाथिनि बैग्रि गिदिर गिदिरखौनो लांनांसिगोन एसे गोखैबाबो फोराननायाव जायो बेबो नै लोगोफोर बैग्रिया मोनबाय जानो आन्था सफारि गैयानो माबा सोरबा जाफैबाय हारसाफोर सावथाल गथ'फोर जाफैबायनो थाङा बेजों लामा गैयालै फैदो लामाजों थांसै दायो जोङो न'आव थांफिनगासिनो फैदो थौ गोलैगोन सना नै बिजों बारस'लांसै आरोखि ना जों दायो बैग्रिखौ लानानै न'आव थांनोसै बाय लोगोफोर उनाव लोगो मोनफिनगोन मोजां भिडिअनि गेजेरजों अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन बाय सना बाय होनहरदो दे ओरैसो रानि ओरैसो दे लोगोफोरखौसो नै ओरैहाय बाय होनहरदो थुदो सना थुदो सुनानै फोरानसै लांदो न'आव दोनदो मनिया